जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा मोननाय एनडिएफबिनि सोद्रोमा खरगेश्वर बसुमतारीनि बिसिनो बिटिसि सरकारा ई-रिक्सा गथायदों। गोलाव सम बर' हारिनि थाखाय जुजिनानै जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा मोननाय एनडिएफबिनि सोद्रोमा खरगेश्वर बसुमतारीनि नखरनि थासारिया खौरां बिजोङाव फोसावजादोंमोन। बिटिसि सरकारा तामुलपुर जिल्लानि नावकाटा खैरोसार गामिनि थागिबि खरगेश्वर बसुमतारीनि बिसि रमैश्री बसुमतारी आरो गथ'आ थानो थाखाय गंसे न' गैयैखौ नुनानै आथिखालाव गंसे पाकानि न' लुनानै होदों। लोगोसे खरगेश्वर बसुमतारीनि बिसि रमैश्री बसुमतारीनो नखर खुंनो थाखाय बिटिसि सरकारा गंसे ई-रिक्साखौबो बायना होयो। बिटिसि सरकारा लुनानै होनाय न'खौ दिनै बेखेवनानै होयो 58 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। बे हाबाफारियाव एमसिएलए हेमन्त कुमार राभा, इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बिटिआर माबा सरकारनिफ्राय आं आदा प्रमदनिफ्राय बहुत साबायखर बाहरबाय, बहुत गोजोननायबो बाहरबाय, माने न'बो होबाय आरो माबानि थाखाय खरसनि थाखाय इसोर ई-रिक्सा बायनायनि थाखाय आं बहुत गोजोननाय मोनबाय आरो आं प्रमद सारखौ बिदि आरो। आगोलाव मा रोखोम सोलिबाय थादों जिहेतु नोंथांनि जिबसाया जोबथेसालियाव जोबनानै दङ? आगोलाव बिदिनो एसे एनै गासैबो खरस हरदोंमोन आरो एसे एनै बिदिनो आं सलायनानै जाबाय थायोमोन बिदि आरो। नैबे समाव मा बुंनो रायो जिहेतु बिटिआर सरकार आरो जिहेतु दिनै बिथां जलेन दैमारि बिथाङा जिहेतु नोंथांनि न'खौ बेखेवना होयो, बिथांनिसिम मा बुङो? आं बिथांखौ बहुत साबायखर बाहरबाय। बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंनि तामुलपुर समस्तिनिफ्रायनो जों खरगेश्वर बसुमतारी बिथाङा मोनसे समाव जाथिनि मावनो होननानै बारसोमदोंमोन। दा बे हिसाबैनो गोबां बोसोर जाथिनि खामानि मावलांगासिनो दङ मोनथायनि थाखाय। दा जोबनायाव बिथाङा जिहेतु मोनसे आयेन थायो, दा आयेन हिसाबै आयेना बिथांखौ दण्डनीय खालामनानै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानायनि मोनसे साजा फोसावदों। साजा फोसावोब्लाबो नाथाय साफ्रोमबो सुबुंनि थाखाय मोनसे अधिकार जोंहा संबिधाना जिहेतु होदो, बे हिसाबै बिथाङा दिनै जियालाव थानानै जियालाव मोजां आखु दिन्थिनो हादों, मोजां खामानि मावनो हादों जियालाव, जायनि थाखाय जियालनि दिनैहाय जेलारा बिथांखौ सम सम न'आव फैनायनि थाखाय मोनसे खाबु होदों। दा बे हिसाबै दिनैहाय जिहेतु जाथिनि खामानि मावनानै दिनै जिउ जोबजासिम बिथाङा जेलाव थानो गोनां जादों, जायनि थाखाय जों दिनैहाय बिथांनि नखरनि अबस्थाखौ नायनानै जाथिनि खामानि मावबोनाय हिसाबै जों बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गंसे बिथांनो थानो थाखाय न' लुनानै होदों आरो बिथांनि बिसिनो जाहाथे रांखान्थियाव जिहेतु जोबोद असुबिदा, हौवाया जिहेतु फिसाया जिहेतु जेलाव थायो, सासे फिसाला दङ फरायबाय थानाय, गतिके जिउआव जाहाथे दावगालांनो हायो रांखान्थिनि फारसे, बेखौ नोजोर बोनानै गंसे ई-रिक्सा दिनैहाय प्रमद बर' बिथाङा नैबे समाव बिथांनि नखरनिसिम दैथायहरदों। दा बेनि थाखाय आं प्रमद बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों बिटिआर सरकारनिसिम। आरो जों मिजिंथिदों उननि समफोराव जोंनि साफ्रोमबो जायफोर जेलाव दङ बिथांमोना जेलनिफ्राय गनानै बेफोरबायदिनो गावनि नखराव गावनि गथ' गथाय फिसा फिसौ बयजोंबो आलो गोजोनै रायजो जालांनो हागोन। दा बेनि थाखाय जोङो गोजौसिन बिजिरसालियाव जोङो आपिल खालामनायनि थाखाय बेनि थाखाय साखाफारा जोंनि गोबां बिथिंनिफ्राय खालामगासिनो दङ। दा बेखौ एसे एसे संदाननानै हेफाजाब खालामनाय जादों। आरो बिथांनिजों लोगोसे गोबाङानो जिहेतु जोबथेसालियाव दङ, बिथांमोननोबो जिहेतु बिथांमोननि नखराबो जोबोद गाज्रि, बिथांमोनखौबो बिटिआर सरकार माबाफोर राहा लागोन नामा? नंगौ, गोबां दिनैसिमबो जोंनिया गोबां जेलाव
जोंनि बर' फिसाफ्रा दङ दा बिथांमोननि न'खराबो नंगौ जोबोर गरिब दा बेखायनो खेबसेयावनो जिहेथु गासैबो खामानिखौ मावजोबनो हाया दा बेनिखायनो जायफोरा आद्रा दंबावो सम आरो खाबुखौ लानानै जों बैफोरनि न'खरफोरखौबो अनसुंथाइ होलांनो थाखाय सानगासिनो दङ आरो बे हिसाबै जेसेबां हागौ एसेबां बे अनसुंथाइनि थाखाय जोङो राहा लामा लागोन।